जोङो दायो उरिष्या मोनफैबाय आरोखि ना ओमफ्राय जोङो निउ बङाइखौ मोनगोन जाहैबाय 2टायाव मोनगोन फायखानायाव फुलबो दंखायो मानसियाबो नै माबायदि लाबोदावो नायबाय था माबायदि जायगाया नै ओरैबायदि मानसि दङ गाइस ओमफ्राय नैबे आदैया माबानि क'क्राझाराव फैगोन पाटगावनि लोगो मोनदों बर' लोगो मोनदों आरोना दा जों जेनेरेलाव गैया जोङो स्लिपारावसो दङ माबायावसो वाइथिङावसो ओरैबायदि मानसिया जेनेरेलाव दा बुंसै ओरैबायदि मानसि स्किलबो गैबावासो टिकेटआ दं नै जों माबासिम दंमोन खरामपुर 9टासिम 9:30सिमल' गाखोनो मोनबाय आरो खरामपुरसिम जोंना सिदा बखियोमोन आरो माने सिदा दंमोन बेनिफ्राय माने जोंना बे खरामपुरनिफ्राय बेलेग मानसिया फैबाय आरो 9:30 ओमफ्राय दा बेनिफ्राय साननै दिन थांनांसिगोन नायदो मानसिया बेसेबां फुल जानानै दं ओरैबो दं ओरैबो दं फुलखा जायगा गैया माबायदि थाङो आरो खिनानै गायजों माबायदि गथ'आ नै माबायदि उन्दुलाबायनानै दं नै ओरैबो गैया माथो उपाय बिदिनो थांनांसिगोन ओरैहाय दंबावो आरो लोगोफोर दं ओरैहाय दंलाबायजोबो माबायदि थाङो नै आदै नारें लम्पट माथो उपाय फैथारसैलै एसे मोजाङै भिडिअ बानायनानै थांनो नागिरदोंमोन आरो ना गाइस मोनफाय नाथाय जायगाखौ नायदो बेनि थाखाय भिडिअ बानायनो हायाखिसै आरो ना नायदो माखासे भिडिअ बानायनो सानदोंमोन दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन गाइस मोन थाबैनो थाथ' बिदिब्ला बेफोरबायदि बांसिनखौनो बोरै लांबाय थांसै जायगाया मा लाबोयो नायलाय बिसोरो गावसोरजों मिथिगौ नोंना बेगा गलाबायबाय आयो थाङोना जानाय गसंनो जायगायानो गैया ओमफ्राय जोंना दायो टाइमा जाबाय जाहैबाय 10टा साननि 10टा जोङो थांगासिनो दङ जाहैबाय निउ बङाइगाव खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनै नोंथांमोना नुखादों नालाय नैबे खुलुमबायना जों जायगानिफ्राय भिडिअ बानायनानै लाबोनाय जायाखै आरोना दा नै बेहाय गेजेर ससेयाव भिडिअ बानायनाय जाबोबाय दा बेबायदिनो आरोना जों दा साननैनि उनावसो माने साननैनि उनाव दिनैहाय सानब्रै जाबायमोन दिनैहाय दा हरनि खयथायाव मोनहैगौमोनलाय दा फासथायावसो मोनहैसिगोन आरोना गाइसमोन नोंथांमोना जुदि चेनेलाव मानसिखौ साबस्क्राइब आरोना आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि गासिबो सोरबा आंनि चेनेलाव गोदान फैयोब्ला माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबो आरोना थ' गाइसमोन